बर' खालामबाय नोंथांमोना फेसबुकआव नुदोंना हाग्रामाया मा खालामहैदों महन भगतनि आथिङाव हमहैदों दा आंनो बिटिसिनि सिटखौ नांगौ बेखौबो थि खालामसिगोन दा नेताफोर खालामग्रा नेताफोरजों जोंनि खामानिजों मिलाया जोंनिया गुबुनथार बोसोर आन्दलन खालामनानै बिजेपि सरकार बानायनो हादों जों भटार्स पार्टिया मात्र 6 बोसोरनिसो फिसा नंगौना नङा 6 बोसोरनि फिसाया जोंखौ दा सरकारा गिगासिनो दङ पुलिस कमिशनार पुलिस प्रशासनफोरा जोंखौ गिगासिनो दङ बेनि कारनै जोङो खाट्रा बुस्थु जों रायजोनि मोन्थायखौ जोंनो नांथारगौ बड'लेण्ड नरेस होननाया दा महा थांखो बिलाय बड'लेण्ड नरेसनि खौरांखौ बुङो दा बेथ' दा फान जाबायसो माला बिजेपिसो जाहैलायलायबाय बिश्व शर्मायाथ' जाब्रासो नङा होमबा बे कंग्रेसनिफ्राय बारना फैलायनाय आरो दा बिजेपि होननानै बुंलायदों आरो जुदि गाबोनो जुदि जोंनि भटार्स पार्टिया जुदि डेभेलप जायोब्ला बे बिजेपिखौबो गारनानै भटार्स पार्टि जाबगोन बियो मात्र बिनो नांगौ नेतागिरिखौसो नांगौ आक्रोश रिलि माने आक्रोश जों भटार्सफोरा दिनै 75 बोसोर जालांबाय भारतबर्ष स्वाधीन जानाया जोंनि मोन्थाय जिथु संबिधान इकुवेलिटि बेखौ मोनैनि थाखाय जों भटार्सफोरा आक्रोश जादों थारमाने हुस्रिखांदों हुस्रिखांनाय जों बे रेलिखौ लानाय जादों थारमाने बेहाय माने 6 टाइम जोनोम सान फालि हिसाबै जे अदालगुरिनि डेम्पु क्लाब गेलेनाय फोथाराव जों दिनै आक्रोश रेलि हिसाबै जों भटार्स पार्टि इन्टारनेसनेला अर्गानाइजेसन खालामदों नोंथांमोना बुंबाय थादों भटारशिप एक्चुअलि बे भटारशिपआ मा बेखौ लायोबा मा जायो भटारशिपआ जादों जोंनि मोन्थाय आसनिया जादों नेतानि भिखारि जोंनो मोन्थायखौ नांगौ जोंनो संबिधाना भारतनि संबिधाना इमान धुनियाकै बुंगासिनो दङ इकुवेलिटि जोंनो इकुवेलिटिखौ जों दासिमबो मोनाखै नेताया जायखौ गोसो जायो बेखौसो इकुवेलिटि होननानै माबा मोनसे रानना होदों ललिपप बायदि जोंनो बे सिस्टेमखौ नाङा दिनै 75 इयार्स जालांबाय भारतबर्ष स्वाधीन जानाया जोंनो मौलिक अधिकार हिसाबै जोंनो रांखान्थिनि उदांस्रिखौ जोंनो नांगौ नेतानि उदांस्रिया मोनबाय साखरियाला उदांस्रि मोनबाय जों भट होग्राफोरा जायखौ एमएलए बानायो जायखौ एमपि बानायो बे एमपि बानायग्राफोरा एमएलए बानायग्राफोरा जों भटार्सफोरा दिनै दासिमबो जोंनि मोन्थायखौ मोननो हायाखै बिनि कारनैनो जोंनो भटारशिपखौ नांगौ आरो भटारशिप मोनोब्ला गासै सुबुङा डेभेलप जागोन जेरैबायदि चाइनाया डेभेलप रासिया डेभेलप आमेरिकाफोरा डेभेलप जोंनि भटार्स पार्टि इन्टारनेसनेला बेखौनो अर्गानाइजेसन खालामदों जे आदार कान्ट्रिजों फाइट खालामनो हानाय हिसाबै जोंनि गामियाव जाहाथे जोंनि संसाराव जाहाथे गांनाय उखैनाय थानो मोना गोरिब गुन्द्रा थानो मोना जाम्बा जाम्बि थानो मोना दिनैसिम 75 बोसोर जालांबाय माने उन्दुनो खारनै बिसिना गैया हायाव उन्दुयो दाबो रायजोफोर बेनि कारनै जों भटार रायजोफोरखौ खावलायो जे भटार्स पार्टि इन्टारनेसनेलाव लैहोर फैनांगौ गावनि मोन्थायखौ लानांगौ आरो संसारा मोजां जानांगौ आरो बे भटार्स जिथु माने भटारशिपखौ जुदि मोनोब्ला आयेनखौ सोर लागू खालामगोन आरो मा सिस्टेमा माबायदि भटारशिप आयेना अलरेडि 2011 सनाव पार्लियामेन्टआव पास जानानै दंखायो मात्र बे समाव राज्य सभानि अध्यक्ष उपराष्ट्रपति हामिद आनसारिया जुदि स्टाम्प सिल मारिनायमोनब्ला दिनै जों मोननो हासिगौमोन खिन्थु उपराष्ट्रपति हामिद आनसारिया पुजिपुतिनि आरबपतिनि खुरांखौ लानानै जे बुंदों आरबपतिफोरा जे नोंथांमोना आसनि हो अधिकार होनाङा आसनि हो बेबायदियै हामिद आनसारिया बुंदों दलं नागिरदों दलं होदों लामा नागिरदों लामा होदों स्कुल नागिरदों स्कुल होदों माइरं नागिरदों माइरं होदों दा नोंथांमोना जुदि थाखा नांमारगोलबा रांखान्थिनि उदांस्रि नांमारगोलबा दा भटारशिप हिसाबै नोंथांमोना बिसरायनांगौ होननानै उपराष्ट्रपति हामिद आनसारियानो बुंखाना थांखादों बेनि कारनै जोङो जोंनि रांखान्थि उदांस्रि हिसाबै जोंनि मोन्थायखौ नांगौ बे सोदोबखौ लानानै जों खामानि मावगासिनो दं आচ্ছা फैबाय थानाय समफ्राव जिहेतु माने इलेक्सन फैगोन बे इलेक्सनाव आयेनखौ लागू खालामनो थाखाय गोबां माने बेबायदि एमपि बा बिदिनो गोनां जागोन दा जोङो मटामटि 6टा कन्स्टिटुएन्सि जोङो अलरेडि फाइनाल खालामदों जेरैबायदि क'क्राझार उदालगुरि तेजपुर मंगलदै बरपेटा बेबायदि जोङो अलरेडि 6टा फिक्स खालामबाय फाइनाल जाबाय जोंनि केन्डिडेट थागोन आरो बाखि 14टा समस्ति बेयावबो जोङो गुबुन गुबुन जायगायाव जोंनि केन्डिडेट बसायनायनि थाखाय जों लाहार फाहार लागासिनो दङ नोंथांमोननि बे जिथु केन्डिडेट होगोन बै फैबाय थानाय समफ्राव देरहानायनि मिजिं दं जों माने ओरैबायदि जादों भटार्सफोराबो बहुद सांग्रां नङा आसल मथे भटार्सफोरा सेरेब बथलसेजों गावनि भबिसतखौ फानो गावनि खुदियानि भबिसतखौ फिउचारखौ 1 केजि बयलार बेदराव फानो खिन्थु जोंनि भटार्सफोरा जुदि सांग्रां जायोब्ला जोंनि भटार्सफोरा जुदि सांग्रां जानानै जोंनि मोन्थायखौ जुदि बुजियोब्ला मोनसे समाव फैगासिनो दङ लाइनाव फैगासिनो दङ बुजिखांदों एसे रायजोफोरा बेनि कारनै जों बुंदों जों साक्सेस जागोन मोनसे समाव
दिनै हयथ' बोसोरसे खम जानो हागौ बा उन जानो हागौ बे कुनु बाथ्रा गैया कारन बिजेपिया 55 बोसोर संग्राम खालामनानै आसाम गभर्नमेन्ट बानायनो हादों नंगौना नङा भारतआव 70 बोसोर आन्दलन खालामनानै बिजेपि सरकार बानायनो हादों जों भटार्स पार्टिया मात्र 6 बोसोरनिसो फिसा नंगौना नङा 6 बोसोरनि फिसाया जोंखौ दा सरकारा गिगासिनो दङ पुलिस कमिशनार पुलिस प्रशासनफोरा जोंखौ गिगासिनो दङ बेनि कारनै जोङो खात्रा बुस्थु जों रायजोनि मोन्थायखौ जोंनो नांथारगौ जोङो नेता नङा जातिनि नेता नङा प्रमद बर' नोंथांमोना फेसबुकआव नुदोंना हाग्रामाया मा खालामहैदों महन भगतनि आथिङाव हमहैदों दा आंनो बिटिसिनि सिटखौ नांगौ बिखौ दा नेताफोरा नेताफोरजों जोंनि खामानिजों मिलाया जोंनिया गुबुनथार दा प्रमद बर' आरो आसाम गभर्नमेन्टनि जिथु गाहाय नोंथांजों नोंसिनि गेजेराव सावरायनाय जादों बिथांमोना जोंनि मोन्थायखौ लानानै बिथांमोना एसे मिथिगौ खिन्थु मिथिगौब्लाबोले माथो जानोसै बिसोरो जातिनि नामाव आन्दलन खालामनानै गामसा गानफ्लानानै न' बड'लेण्ड नरेस होननाया दा बहा थांखो बिलाय न' बड'लेण्ड नरेसनि खुरांखौ बुङो दा बेथ' दा फान जाबायसो माला बिजेपिसो जाहैलायलायबाय बड'लेण्डनि बाथ्राया गैलिया दा बिसोरनि बायदि डुप्लिकेट नेता जों नङा आरो बेथ' हेमन्त बिश्व शर्मायाथ' जाब्रासो नङा होमबा बे कंग्रेसनिफ्राय बारना फैलायनाय आरो दा बिजेपि होननानै बुंलायदों आरो जुदि गाबोन जुदि जोंनि भटार्स पार्टिया जुदि डेभेलप जायोब्ला बे बिजेपि